खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि 2025 नि बर' सल'मानि थाखाय सहायसुलि ब्रह्मनो बान्थाखौ गथायबाय। गोदान दिल्लीनि कमानि अडिटोरियामाव खुंनाय मोनसे गिदिर हाबाफारियाव सहायसुलि ब्रह्मनो बर' सल'मानि थाखाय बर' राव साहित्य एकाडेमि बान्था 2025 खौ गथायबाय। बर'नि जोंथि अलंबार आइजो लिरगिरि सहायसुलि ब्रह्मआ मैया साहित्य एकाडेमि बान्थाखौ नाजावो। भारत सरकारनि थुनलाइयारि बिफान आरो साहित्य एकाडेमि बर्डनि बानजायनायाव बेलासि 5 रिंगायाव गोदान दिल्लीनि कमानि अडिटोरियामाव खुंफुंजायो बान्था राननाय हाबाफारिया। बेजों लोगोसे गोबां हारिनि मोननो हानाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरिफोरनो बान्था गथायदोंमोन। बेबायदिनो बर'निफ्राय दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मा बिजाबनि थाखाय मोननो हानाय सहायसुलि ब्रह्म बिथांजोनोबो बान्था गथायो। मैया बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि 70थि गोथार जोनोम सानमोन। थामहिनबा फरायसा सानखौ दतमानि थुलुंगाफुरि बिथांनि मांखरसालियाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बड'फा UNB ट्रास्ट, क'क्राझार जिल्ला एबसु आरो दतमा दखरा एबसुनि जथायै बानजायनायाव फालिनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। बिथाङा गावनि बिबुंथियाव बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै गोख्रों माहारिबादजों बड'फानि आद्रा सिमां दाफुंनायाव बाहागो लानो खावलायो। बड'फानि फबनाय थावनि आरो मुसुखायाव बिबार बावजेनो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म ट्रास्टनि मासिगिरि डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारि बिथाङा। बे हाबाफारियावनो UN एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारी, गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दैथुन ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सुखांसुला बसुमतारी, बारलाम्फा नार्जारी, बड'फा UNB ट्रास्टनि दैदेनगिरिफोर, क'क्राझार जिल्ला एबसु आरो दखरा एबसुनि बिबानगिरिफोर, BTC सोरखार, सानसुमै मेलेमजिबिफोर, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि, फरायसा बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। उदालगुरियाव फिन 99.40 किल'ग्राम गांजा जब्द खालामनो हादों। मख'जाथावदि उदालगुरि पुलिसा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द आउटपस्टनि सिङाव थानाय सनाय बाताबारि रडनिफ्राय गोबां बिबांनि सन्देह गोनां गांजा बोखांनो हादों। थि संगालि खौरांनि सायाव बिथा खालामनानै भैरबकुन्द आउटपस्टनि मोनसे हानजाया ओनसोलाव मोनसे अपारेशनखौ खालामदोंमोन, जेराव सनाय बाताबारि रडआव गंसे गारिखौ हमनानै सन्देह गोनां गांजा गासै मोन 19 पेकेट बोखांनो हानायाव जाफुंसार जानो हादों। गारि सालायगिरिखौ जायगायावनो हमनाय जायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सुबुंखौ नांगौ बादियै आयेनारि राहा लानाय जादों होनना बे समाव मिथिनो मोनदों। क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेर थांखिबां फरायसालियाव लाखिनाय बिसायख'थि EVM स्ट्रं रुमाव मोब्लिब सर्ट सार्किट जाना अर जोंदों। मंगलबारनि बेलासियाव एबा मैया क'क्राझार गोजौ गेजेर फरायसालिनि बिसायख'थि स्ट्रं रुमाव अर खामदों। नाथाय बिबानगिरिफोरनि गोख्रै आरो गोरोबथा बादियै राहा लानायनि जाहोनाव जेबो गिदिर खहा जानायनि सिगांनो अरखौ खोमोरनो हानायाव जाफुंसार जानो हादों। गिबि रिपर्टनि बादिब्ला बे अरा सर्ट सार्किटनि थाखाय जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। मावख'गिरिफोरा थासारिखौ नायबिजिरदों आरो बिसायख'थिनि मुवा बेसादफोरनि खहा जादों नामा, माबाफोर गोहोम गोग्लैदों नामा बेनि सोमोन्दै गुवारै नायबिजिरनाय जादों होनना मिथिनो मोनदों। आमेरिका, इजराइल आरो इराननि गेजेराव जाबाय थानाय दावहानि थाखाय हरमुज स्ट्रेटखौ बन्द खालामनाय जादों। हरमुज लामाखौ बन्द खालामनायनि जाहोनाव गोबां हादोरफ्राव क्रुड थाव आरो गेसनि बेसेनफोरा बांनो हमदों। आमेरिका हादोरनि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआबो हरमुज लामाखौ फिन बेखेवफिननो एबा खुलिफिननो थाखाय खनले इरानखौ खावलायहरदों। नाथाय दा नुनो मोनो दि ट्राम्पआ गावनि नारसिननायखौ नागारबाय। हादोरारि खौरां बिजोंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आमेरिका हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि लोगोफोरखौ बुंदों दि इराननि हेंथायै गावसोरनि मिलिटारि अपारेशनखौ होबथानो थाखाय साखाफारा जागासिनो दं आरो हरमुज स्ट्रेटखौ थाबैनो खुलिनो थाखाय बिथाङा खावलायबाय थादों। इरानजों दावहाखौ गोलाव खालामोब्ला बुहुमनाङैनो थाव आरो बेसेन एबा गेसनि बेसेनफ्रा बांनो हमगोन। बे समावनो इजराइलआ दावहाखौ फोजोबनायनि बाथ्रा सानाखै। इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतन्याहुआ बुंदों दि बे दावहाखौ फोजोबनायनि खालारखौ बे समाव फोसावनाय जानो हाया। मख'नो गोनांदि ट्राम्पनि हेंथायै न' किंस मुंनि मोनसे हेंथा हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादों। बे सोमावसारनाय हाबाफारियाव लाख सुबुंफोरा बाहागो लादों। बे सोमावसारनायखौ आमेरिकानि हादोरगिरिया दावहाखौ लानानै लानाय राहाफोरनि बेरेखा खालामनाय जादों आरो बे सोमावसारनायनि उनाव
दा मिजिं थिदों दि ट्राम्पआ दावहा दोनथ'नायनि थाखाय सावरायनो सानदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा कंग्रेसखौ जुबिन गार्गखौ बाहायनानै राजखान्थि खालामदों होननानै अजद होदों। गिबि मन्त्रिया अजद होदों दि कंग्रेसआ फैगौ विधानसभा बिसायख'थिनि सिगां जुबिन गार्गनि मुंखौ बाहायनानै राजखान्थियारि मुलाम्फा लानो नाजागासिनो दं। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौबो बुङो दि कंग्रेस बादि गाज्रि राजखान्थियाव रावबो लोब्बा गैया। जुबिनखौ गावसोरनि बिसायख'थियाव फोसावलायाव लानानै कंग्रेसआ मोनसे दाय खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 16 मार्चनि मोनायाव गुवाहाटीनि GS र'डनि स्टारबक्सआव इनक्लुसिभ माइंड्स खुंनाय मोनसे सिक्रेट मिटिंखौ रेकर्ड खालामनानै भिडिअ क्लिपआ ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। कंग्रेसजों सोमोन्दो थानाय प्रमोशन स्ट्रेटेजी ग्रुप इनक्लुसिभ माइंड्सनि सोद्रोमाफोरा बे मेलाव बाहागो लादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बे मेलनि गेजेरजों फैगौ बिसायख'थिनि सिगां राजखान्थियारि मुलाम्फा मोननो थाखाय जुबिन गार्गनि आयदाखौ मस्ला महरै बाहायनायनि सायाव सावरायनाय जादोंमोन होनना अजद होनाय जादोंमोन। 9 एप्रिल दानाव जानो गोनां बिसायख'थिखौ लाना सोमजिदों बिटिसिआव फिन आरोबाव दुंहाव थासारि। बर'जों बर' खहा खालामनाय गारि बुख्रुबलायनाय जाथायखौ जों थांनाय बावैसो सिगाङाव जानानै थांनायखौ खोनानो मोन्दोंमोन एबा नुनो मोन्दोंमोन। मख'जाथावदि आथिखालाव गोबां जायगायावनो बिसायख'थिखौ लानानै सोमजिदों दुंहाव थासारि। बेबादिनो सनितपुर जिल्लानि नदुवार हालामावबो थांनाय बावैसो सिगाङाव कंग्रेसनि बिजाथिखौ बुनानै गाज्रि जोखोम खालामदोंमोन। बेबादिनो बावैसो सिगाङाव बिटिसिआव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 42 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि बिजाथि दिपेन बर'नि मददगिरिफोरनि सायाव बिसायख'थिनि सिगांनो बलेर' नेब' गारिखौ बेरेखा दोलोनि सुबुंफोरा अन्थाइ खुबैनानै खहा खालामदोंमोन। जाथायनि बागै दिपेन बर'आ बुंदोंमोन दि बिसायख'थिनि सिगांनो बिपिएफ हान्जानि बिजाथि रिहन दैमारिनि मददगिरि गुन्दागिरिफ्रा गोबां दावराव-दावसि खालामदों, जेराव 28 मार्च खालारनि हरनि 11:30 रिंगायाव इउपिपिएल दोलोनि गारिखौ अन्थाइजों खुबैनानै खहा खालामदोंमोन होनना बुंदोंमोन। बेबायदिनो फिन गंसे नखरनि सोद्रोमाफोरखौ बिपिएफनि रिहन दैमारिनि दुथांफोरा गाग्लोबदों होननानै अजद खालामदों। बिपिएफनि मददगिरिफोरखौ गाग्लोबनायनि अजद उदालगुरिनि बियाबनि 36 नं आमजुलिनि क्लिंटन दैमारिनि नखरखौ बिसायख'थिनि रां राननायनि सन्देह खालामना बिपिएफनि मददगिरिफ्रा थांनाय रबिबारखालि गाग्लोबफैयो होनना बे समाव भुगिनांनाय नखरा फोरमायथिदों। बिथांमोना रियेलाव जकारब्ला आं सिनेमायाव जकार बाथ्राखौ बुंदों जोंस्रां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारी बिथाङा बुंदों बिथांमोना रियेलाव जकारब्ला आं सिनेमायावसो जकार, नाथाय आं मोगथाङाव सासे प्रिन्सिपाल, आं सासे मटिभेशनेल स्पिकार होग्रा। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय रामसातारि गामियाव खुंजानाय इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि फोसावदिं खुंफुंनायाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राखौ बुंदों जोंस्रां ब्रह्म बिथाङा। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जोनोम सानजों लोगोसे फरायसा सानखौ बिटिसिजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव फालिदों। बेबादिनो एबसुनि बानजायनायाव दतमा थुलुंगाफुरियाव फरायसा सानखौ फालिदों। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मांखरसालियाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला कमिटिनि जथायै बानजायनायाव फरायसा सान थामहिनबा 31 मार्च खालारखौ फालिनाय जादों। हाबाफारि बादियै फुंबिलियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'ज मेथाइ रोजाबनाय, आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बड'फानि मांखरसालियाव मान बावनाय हाबाफारि मावफुङो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो एबसुनि बानच आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथां, गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि, फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसेनो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां चिरां जिल्लायाव दिनैनिफ्राय जागायबाय बैसोगोरा आरो बेंगुराफोरनि भट दान होनाय एबा भट होनाय। सिडली आरो बिजनी बियाबाव बिसायख'थि मावथि बिथांमोना भटखौ आजावदों। भट होनाय हाबाफारिया साननै सोलिगोन होनना बे समाव मिथिनो मोन्दों। आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दासान्दि आसाम पुलिस रैखाथि हान्जाया गोख्रों जादोंसै। गासैबो बिथिंखौ नोजोर होदों। बेनि गेजेरावनो चिराङाव सोदोब गुबुंले खालामनाय, बाइकनि गाबनायखौ सोलायनानै लानाय, पलुसन गैयै, नाम्बार प्लेट बायदि गैयैनि थाखाय गं 8 मटर साइकेलफोरखौ पुलिस बिफाना हमनानै लाखिदों। मख'जाथावदि दिनै चिरां जिल्लानि काजलगाव पुलिस थानानि बिबानगिरिफ्रा
लामानि नेमखान्थिफोरखौ सिफायनायनि दायाव गं 8 मटरसाइकेलफोरखौ हमनानै लाखिदों, जेराव पुलिस थानायाव दोनदों। पुलिसनि सुलुंनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला मटर गारि आयेनखौ सिफायनानै मटर गारि सालायनाय सिस्टेमनि जाहोनाव सोदोब गुबुंले जानायखौ नुनो मोन्दों, जेराव नम्बर प्लेट गैयाजासे गारि सालायगासिनो दंमोन। मावख'गिरिफ्रा बेखौबो बुंदों दि फैबाय थानाय सानफोराव बेफोरबादि मावफुंनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो ट्रेफिक नेमफोरखौ सिफायनाय सुबुंफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन। पुलिसा नोगोरारिफोर, गुबैयै लाइमोनफोरखौ ट्रेफिक नेमफोरखौ मानिनानै सोलिनो थाखाय आरो आयेन बेरेखा खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों। आथिखालाव समाजारि बिजोङाव सोरखौबा ब्लेम खालामनाय, सोरखौबा नंखायै फोसावनायनि गेजेरजों सोरखौबा दाय होनाय, बेबादिनो एआइनि मदद लानानै गोबां बायदिसिना सावगारि भिडिअ हगारनायखौ नुनो मोनगासिनो दं। गोबां लाइमोनफ्रा बेबादि खालामदों। बेबादिनो फिन आरोबाव बिटिसिनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारी, जाय बिथाङा बावैसो सान बिथाङा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जगदान जादोंमोन। बिथांजों लोगोसे प्रमद बर'नि बारग' ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म, बिथांमोननि सावगारिखौ लानानै समाजारि बिजोङाव नारा नाथा बुलायनाय एआइनि गेजेरजों बानायनानै फेसबुकआव आपल'ड खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव बेबादि खालामनानै समाजारि बिजोङाव फोसावदों। बिपिएफजों बिपिएफ दावराव दावसि जाबाय होननानै बायदि बायदि केपसनाव लिरनानै हगारदों। बेरेखा दोलोनि सुबुंफ्रा एबा इउपिपिएलनि मददगिरिफ्रा बेबादि खालामदों होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुला आफा थांखि गैयि समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम अर बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।